Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै दिनैहाय जोङो दाख्लै माने न' शिफ्टिं खालामनायावहाय बे प्लान्ट्सफोरा बिदिनो गोबाव जाबायमोन आरोना बेनि थाखायनो रानबाय माबाय बेनि थाखायनो आं फुनानै गारबायमोन ओमफ्राय आं सानबाय कि गोदान प्लान्ट्स बायनानै लाबोनानैहाय लागायफैनो आरोना बेखायनो जोङो दायो नार्सारियावहाय थांनो नागिरदों नै लावदुबाबो मोनफैबाय स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै आथिङा जि कालारा जि गाज्रि जाबाय ओमफ्राय लावबायबो नालाय बेनि थाखायनो कालारा एसे गैलामोन आरोना ओमफ्राय आङो दायो ग्रे कालारखौहाय फोननानै लानोसै आरो दासो सिखारदो जिहेतु नै खानायखौहाय आङो मोनायाव हेबनानै लायो नालाय ओमफ्राय दायो एसे देलायनानै लानोसै स्किन केयार खालामखांनायनि उनावहाय ओमफ्राय नै जोंहा गेमस्ट्रिया दाला मोखाङावहाय मेकआप फोनबाय मेकआप फोननायनि उनावहाय बाराद्राय देखायबाय थानो होआसै आंहा गेमस्ट्रिखौ ओमफ्राय नै नोंथांमोना नुबाय मेकआप खालामखांनानै लुक्सखौ वाव गेमस्ट्रि दिदि वाव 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 इस बाराद्राय साइज नुवाखै दे आब' मा ओंखारनो नागिरदोंलै खानायखौ मोनायावहा आङो माने हेबनानै उन्दुयोना बेनि थाखायनो खानाया नै एसे एसे कार्लि जाहांदों ना मोजां नाङो Dene eta bana lo runa kori. Mahaba bagan oखायनो बायदि मोनदों र' ओमफ्राय नै जों थानाय खाथियावनो मोनसे नार्सारि दंमोन आरोना बेयावहाय जोङो थांदोंमोन लायनो थाखाय मा मा मोनो नायनोसै नैखौ लानो नागिरबाय गाइस जोङो नै दे ला ओइ गोदोरसिनखौ ला र' बेलेग बेलेग लागोन मोजां बागान बिबारनि बागान आरो माखौ माखौ लागोन सेलेक्ट खालाम मानो गैया जानो गेन्दा फुलल' खालि गेन्दा फुल गोजा सब गेन्दा फुल बेखौ लानोसै बेखौ लानोसै बेखौ लानोसै गाइस मा होनोथाय आं मिथिया प्लान्टसफोरनि नामखौनो मिथिया मा मा होनो बेखौ लागोन आं
ओमफ्राय नै आङो माखौ लानो माखौ थानो जाबाय मानो होनना बुंबा आंहा इसेबां बिदि आइडिया गैया आरोना गार्देनिंनि बा बिदि प्लान्टसफोरनि जेबो आइडिया गैया माबोरैहाय मा केयार खालामनांगौ बेखौबो मिथिया आङो ओमफ्राय दाथ' एसे एनै खालामनांसिगोन इउटुबफोराव नायनानैनो माखौ लानाय जायो नायनोसै र' लाखाबाय दङ गाइस नै लाखांबाय बेखौ आदामोना लाबाय ओमफ्राय बेखौ जोंहा लाबाय आरोना जोंहाथ' आउटडोर प्लान्टस बिदि गैया नालाय जायगा इनडोरखौल' लानांबाय जि गावदांदां नै गाइस मोनफैबाय दायो लागायनोसै आरोना बिफांफोरखौ गायनोसै न'आव मोनफैबाय मामा लाबो पिंक शट लाबोदों आङो एयारबाड्स लाबोदों फेस वाश मार मोजां मोनो आं हिमालयान फेस वाशखौ निमनिखौ थालिर ओमफ्राय नै लाबोनाया जों गायगोना नैयावनो गायगोन आरोना नैयाव स' गाइस मैयायोथ' जोंहा टाइमा माने मैयायो मेंनानै उन्दुलांबाय आरोना ओमफ्राय दा नै फुङावनो सिखारनानैहाय आङो बेखौ खालामनो नागिरदों मियाथ' खालामासै बादुलि आयौ मेंबायलै बेखौ बायजोआवसो लगायना लानांगोनलै नोंसोरो बेयाव लेथ्रा गोलैजोबगोन हाया नै गाइस गायखांबाय नैबेखौ आं गायनाय नैबेखौ आं गायनाय नैबेखौ आं गायनाय बेखौ नानिया गायदों बाबालाय नानिनिखौ जेबो जाथारदो स' नै गाइस आङो एबारै सानबाय मा एसे केयार खालामनानै लाखिनोसै नङाबा थैलाङो नालाय बेस्राफोरा अन्थावथावनो एबारनिफ्राय केयार खालामसिगोन आरोना गेम्स दैमारिया स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय